हाय साना कलाया जों बेलायखाय खास्राम जातिनि मियान चिमिके कुदिजा माता सासरि आसामी रो मिया आसामी खारका हनाय ओंखाय तबे चिनि बिश्वास दंमानि जे जों आसामी खुब दाक्तिने माना हिनि आसा खाय दंमानि ओंखाय तिनि बनो मांगा जों कायसा जायगा हुइजागै दंमानि बो उत्तर महारानीपुर ओंखाय चिनि जे कल्याणपुर थानानि पुलिस टीम ओंखाय चिनि प्रोफेसनल डीएसपी जों ब्रनो जतनो जों हामबाय आफारो अमो एक्चुअली जे कुनु सामुंखाय जों टीम वर्क खालामनाया टीम वर्क नि बागैनो बनो जों रमनानि सुबिदा अंखा ओंखाय बिनि थानि जों खोनाखा बसामाखाय बिनि याक देरे थांगा बुथानि हायपना बनो हाकर खुरका बनो साइचं बनो ताके मुसुमानाय करे आबनि परे ब खारि दंखा आबकाय बनि थामजिनि बागै आमबागै आं सामानि नरना आगेबो जे संसारो हामजागलाय दंलायदि थामजिता कालायदि बुरि रबु आसो थामजिता फुनुं दि जेटा जोंताबो बनि थानि खोनाखा बिहिक बेलाय थामजि कुतुं दंमानि आमबागै सामुखाय दंलाय माने नगै हिनि माने हिनिया फन ओंखाय किसा वालाय लायजेक बाब्रक आतियङै ब्रक वालायते गाय यागलाय थांलायखा गाति तांथुम ओंखाय ताबो रायदा मते जेटा दंमानि जों बनो खाना कुडो रहनाय आबनि परे जों रिबन रिमान बोना हननाय ओंखाय बजे बुथारमानि जेराव जे माने व्यवहार खायगा हाथियार आबरंनो जों बनत लाङै जों आजागानि मामानिनो नायतुगै कारि नै